इमारजेन्सि लोगोफोर संनाय खावनायखौ ज्राब दोननानै आङो दायो न'खायाव डाइरेक्ट थांनो ओंखारबाय आरो लोगोफोर हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाखिनो थाखाय बुथे मरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि उनाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय माने दिनै फुङावनो नै आं माने सिट्रनाला होनानै लिरदो आरो लोगोफोर मानो होनबाथाय बिराद थाम्फै जादों लोगोफोर ओंखामनि थाम्फै ओंखाम थाम्फैनो मा होनो बै गोसोम गोसोम गिदिर गिदिरा लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोननियाव बेफोरबायदि थाम्फै दंना गैया दंबाथाय अननानै खोन्थाहरदो माबोरै खारगोन बे थाम्फैया माने ओमफ्राय दै बोराया मैया सिट्रनाला लाबोदोंमोन लोगोफोर ओमफ्राय बे सिट्रनालाखौनो माने आङो इसे होनानै गलायनानै माने लिरदो आरो लोगोफोर खारगोन ना खारा मिथिला आरो मा होनबावनो लोगोफोर ओमफ्राय नै आङो खामसालि गासिखौबो माने लिरखांजोब्बाय आरो लोगोफोर ओमफ्राय लिरखांनानै नै दायो बे साइडखिनिखौबो एसे हुस्रुगोन होननानै माने सिट्रनालाखौ इयाव लगायनानै लाबाय आरो लोगोफोर खारगोना खारा मा मिथिगौ दा होनलाय खारगोना खारा एसे लिरनानै नायनायनिसो र' लोगोफोरनो एकदमबारे बिराद थाम्फै जादों आरो ना एकथासाब थाम्फै जादों जि थाम्फै मानसि नुबाबो मानसिनि आथिं आखाइ एला खालामफैबाय थायो मोखां गन्थं जिरायबाबो हान्थि गैयि बायदि एकदमबारे बिराद ओंखाम थाम्फै जादों जोंहानाव सिदा अमा आदार रुनायाव हाजिर आरो लोगोफोर मानो होनबाथाय फुङावनो आङो ब्लगखौ अमा आदार रुनायनिफ्रायनो स्टार्ट खालामबाय जिहेथु ओमफ्राय नै लोगोफोर आङो खावसे होना हरखाबाय आरो दिनै माने दिंखियाखौनो खानो सोलाबाखै लोगोफोर खांखिलर बिलाइखौनो माबार खानानै लाबोबाय नै लोगोफोर ओमफ्राय लोगोसे लेस्रि बिलाइबो आरो बेखिनिखौनो दिनै सानसेनिखिनिखौ थगायनोसै आरो माबा मोनसे मावबा सायासो ख्लाब लोगोफोर बिराद सा गांनाय मोनबाय आरो फुङावनो माने इदिनो लुखुर लाखार आरो अबेबा अमा आदार आरो इदिनो माबा माबि हुस्रा लोगोफोर ओमफ्राय दिनथ' रबिबार नालाय गथ'फोरनि जि जोमफोरखौबो स्र' सुनानै लाबाय आरो बहाथो खारगोन नङा होमबा ओमफ्राय बोथोराबो ओरैबायसा स्रां लोगोफोर दिनै मानो ओरैबायसा सान्दुं आरोना जिनो हाव ओमफ्राय गोलोमस्रोलायबाय नै फुङावनो लोगोफोर ओमफ्राय आङो गिबियावनो माने साहाखौ लोंग्रोना लानोसै र' गथानो माने गाइखेर हरदोंमोन आइ बिखुनजोआ बेखौनो माने फुदुंनानै लाग्रोनोसै आरो ना साया जाबाय नै लोगोफोर आइ बिफाया बहा थांखो साहा लोंनो लोंफैनाय जाबाय साया साहा लोंना लोङा नों आयं माने लोगोफोर बिजावजालिनि फिसाला दंफैयो आरो ओमफ्राय बिदाखौ लोगो मोननानै जि इन्टारेस्टआनो लाख' हाया लांथंसो इनो जाबाय साया लोंफैनो हानो सालाया ओमफ्राय आयं साया लोंफै मा दौबाय थाखो नोङो फंबायनो इसोर जाग्रायाबो जि बायसा दाउआ आदार दौनाय बायदि फारौआ फिसाना आदार दौनाय बायदि गब जागासिनो फै साहा लोंफै आयं फै पटापट साहाखौ लोंना लाग्रोन र' लोगोफोर ओमफ्राय मा ओंख्रि संनाय जायो जेबो माने सानथ'वाखैनो आरो जा मा नाहरलायदो हो फैदो आलासि अबेयाव जानो मला दाउ मानलाबदो दिनैयो सोर फैया होनदो आंबो मानसि खिथादो दाउ मानलाबदो आयं माने लोगोफोर गावसा माने आलासि फैगोन जाहैबाय सोरबा आलासि फैगोन जाहैबाय दाउ मानै लाबदोनो बेनिफ्राय माने आंखौबो थां आयं आलासि जानो ओरैबायसा मोजां लिंदो आरोना दिनै माने सबायजों दाउ जानो नागिरदों आरो लोगोफोर इनिफ्राय माने सामफ्रामबो थाव आंगायलायलांबाय आरो बे गरम बोथोरावहाय माने बेसे थाव जानो ओरै होननानै आङो बोरायखौहाय माने लाबनो होखादोंमोन आरो मैया बाजारावनो ओमफ्राय दिनै माने सबायजों दाउ जानोसै लोगोफोर ओमफ्राय नै आङो एसे एवस्राना लानोसै आं एवस्राबाथाय जानो मोजां मोना मानो होनबाथाय मोदोमनाय मोना आङो लोगोफोर एवस्राबा ओमफ्राय आं बेखौ मोजाङै माने एवस्राना लानानै खुनांगौमोन आरो खुनोथ' दा उवाल सुवाल जेबो जगाल गैया नालाय ओमफ्राय माने ओरैनो सोमनानैल' संनोसै आरो लोगोफोर ओमफ्राय नै आं एवबाय दं दायो एसे एवस्रानानै लादोंसै फिसालाया ओंखामजों दाउदैजों एवना जानो नागिरदों आरो लोगोफोर बेनिफ्राय माने रंखौनो होआखै खोमा गुफुरनो रं एसे होना होआबा ओमफ्राय माने फुङाव रबिबार नालाय दिनैयो ओंखाम जेबो जायाखिसै आरो लोगोफोर स्कुल गैया नालाय ओमफ्राय नै दासो दावराव बिमानि ओंखाम संनाया आख' फाख' जाफैबाय जाबाय रं हो एसे ना होआ
ओंख्रि ओंखाम मोनहांहांआवसो मोनसे बिराद इमारजेन्सि खबर मोनफैदो आरो लोगोफोर मानो होनबाथाय बिजावजालिफोरा गासिबो माने आंखौ लेंहरदों आरो ओंखाम जानो लोगोफोर ज'नो ओंखाम बाथिसे जाना थांफैदो ओरै होननानै लेंहरनायखाय आङो दायो आंनि संनाय खावनायखौनो माने ज्राब दोननानै आङो रावना होलांसै आरो लोगोफोरना दिनै माने ओंखाम ओंख्रिया न'आव नङा लोगोफोर न' गाहायावसो जागोन मानो होनबाथाय बिजावजालिफोरा गासिबो ज' जाजाय माने आंखौहाय ओंखाम जानो लेंहरदों आरो अननानैहाय लोगोफोर ओमफ्राय बेयावनो माने थांनो होननानै आं रेडि जाबाय आरो दायो लोगोफोर ओमफ्राय न'आव माने जेबो संनाय खावनायनि माने गोनांथि गैला आरोना ओमफ्राय इसानावनो जाहैनोसै जमानो ओमफ्राय फिसालाया थांग्रोबाय ओमफ्राय उनावहाय जों बिफा ओमफ्राय बाबु उन्दै ओमफ्राय आं थांनोसै आरो लोगोफोर दायो ओंखारखांबाय माने दासोल' इमारजेन्सि लेंहरदो नालाय ओमफ्राय ओंख्रि ओंखामखौथ' आङो संहांहां जाबायमोन ओमफ्राय अब्लाबो माने थांनांसिगोन आरो लेंहरबाय जिहेथु गाज्रि मोनगोन ना मा होनो बिजावजालिफोरा अना खाना लेंहरदो बिसोरा ओमफ्राय ओंखारबाय आरो नै लोगोफोर साबि मारिलांसै न'खौ बिदिसो बानांगौ दासो समायदो थौ बिमाफोरा हदाय माने सानसे सानसे खस्थ' जानांखायोना गथ'फोरनि थाखाय ओंखायनो बिफाफोरा बारा खस्थ' मोना होननानै बिफाखौनो बाहोबाय आं ओमफ्राय निजे आजादि थाबायबोगासिनो दं आरो बिफाखौ बाहोनानै मानो होनबा बिमाफोरा सोरांनायनिफ्रायनो माने मोनाजासे गथ'फोरजों माने गेलेफानांगौ खस्थ' मोनफायो आरो ओमफ्राय बिफाफोरा आरो ओजों ओजा थांनायावनो मानायावनो गथ'फोरखौ सामलायनो मोना नालाय लोगोफोर ओंखायनो लागाव मोनगोना मोनाखै नै जा मोनफैबायानो लामा गोलावनिफ्रा ट्रेनजों फैनायखाय मोनफैबाय मोनजोब्बाय बा मोनजोब्बायानो एसे कारा फैयोलाय मा संखो मैथा ना बिदै बा बरिया संबायस' जानांसिगोन आरो नोंसोरनि आखाइनि दिनै नोंसोरनि सायावनो जायाबा जाला दिनै एकदम गोबावसोमोन आरो नोंसोरनि आखाइनि ओंखाम ओंख्रि मोनजाया दिनैसो होख्लायनांसिगोन होनाय गोबाव जाखाबायमोन नामा साखिनांसिगोन ओमफ्राय दा साखिनोसो मोनफैलाय लांबाय ने लोगोफोर मा होनो साखिनोसो मोनफैग्रोलायबाय आंहा लोगोफोर नै ओंख्रि मोननायाव संख्रि होफैनाय बायदि जाबाय गोखैया ओमफ्राय फुङाव मा संखो आद' मोना नानि मोना एसे देखायना होलांसै आरो ना लोगोफोर सबायजों दाउ आरो माबा खोमसिसो नुलायलांबाय सबायजों दाउ लोगोफोरनो खान्थायाव खान्थासे थिप थिप संखाबाय आरो ना आलासि फैबाय नालाय ओमफ्राय माने खान्थासे संना दोनबाय आरो नै बिजावजालि माखाया ओजोंलाय माथ' जाहा ओंखाम मोनबाय बेलाय आरो माथ' बिखा बिथै अमा बेदर बरिया नुखाबाय नै कालारा वाव टेस्टपाट होलायनानै नेनाया नाय ज' नैयाव ज' इयाव ज' नेनाया था गरमथार मोनफैबायानो नै लोगोफोर जोंहाना गामिनिनो आलासि आरो मिथाइ लाबलायथारद' येसर जासुलि मा खानो ओइ नैयाव दङ मानसिया आलासिफोरानो लोगोफोर जोंहानि माने फिसाजो जायो आरो जोंहानिनो न'निनो इनिफ्राय माने ओंखाम जानो लेंहरदों आरो नानिखौ इनिफ्राय हेबाजिनो माने आंहाबो आलासि जाफैबाय आरो लोगोफोर ओमफ्राय नै नानिया हायेन फै आबै हायेन फै सासे नै सासे बिब' गेदेर आरो ओमफ्राय नै नानि उन्दै आरो माने इसोर सानैजों बिब' बिनानाव जायो लोगोफोर ओमफ्राय नानिखौ ओंखाम जानो लेंहरनाय फायजिनो आंहाबो ग्रोब फैबाय आरो इयावनो औ नों गारिनिफ्राय ओंखारला नोङो येसर इदि दौ जाबाय थागोन ना मागन सियाराव जनानै फै गाहायाव ओंखारदो खुगाखौ ब्लां ब्लां खिगासिनो आरो माने दाउस्रि बायदि सेरेब ना मायो सेरेबखौनो खाबाव होलायदोहाय जोंहा होनलायबाय आरो आलासिफोरनो सेरेबखौनो लोंनाया एसे आलासिफोरनो ओंखाम ओंख्रि खुरबाय लोगोफोरनो जगाल जाबाय आरो
ओमफ्राय नै खुरहोलांबायानो जानानै जा गोथाव जाना जायाखै दे जासाबदो आरो आलासिफोरजों ज' जाफानोसै लोगोफोर दैलाय मैथाजों ना इनिफ्राय अमा बेदर बिथै बिखा ओमफ्राय आं माने अमा बेदर जाया नालाय लोगोफोर ओमफ्राय ना जागोन आरो नाजों मैथा ओमफ्राय सबायजों दाउ आरो बयलारजों जाब्रा गोथाव जायो दादिनि फाजा गैयामोन ना सोरबा बनायामोन ओइनो गय सय ज्रोम जाखांबाय लोगोफोर ओमफ्राय आलासिफोरा थांनो ओंखारहां जाबाय ओमफ्राय माने गय जानायावनो आलासिफोरखौ एसे सिनायथि होबावनो सानदों आङो नोंथांमोनाथ' बयबो सिनायखायो नङा होमबा लोगोफोर जोंहा मा होनो एमटिखौ बयबो सिनायखायो मोन्दांथिखौ लोगोफोर ओमफ्राय जानो मोन्दांथिनि बिमा आरो नैबे मा होनो बिमा माबा आरो बिमा गोदान लिंनाय आरो लोगोफोर जोंनियाव माने एमटिया हाबा जाफैबाय नालाय जोंनि बे गामियाव आंनि गामियावनो जाफैदो ओमफ्राय नै फिसाजोखौ जोंहानि फिसाजोखौ माने एमटिया बिमा लिंदो आरो बिमा बिफा मोजां मोनदों ओमफ्राय दा नोंखौनो सायख'ना होबाय जेला नोंथ' आरो लिंजाया होनना बुंनो हायाना ना हायाथ' आरो ओमफ्राय लिंजानांबाय आरो उपाय गैयियाव दे एख' नङा लोगोफोर बैसोजों लोगोसे माने बिमा बिफा लिंनो एसे मिलाया रखममोन आरो ओमफ्राय अब्लाबो मानसिफोरनि बुंबाय जिहेथु मा खालामबावनो लिंजाबाय आरो नानिया बेसारा